हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअनि गेजेरजों गासिखौबो बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै जोंहा दा फाइनालि अफिशियेल एन्सार के ओंखारबाय जोंहा एडिआरइनि एग्जाम लिरदोंमोन नङा होमबा 15 सेप्तेम्बर खालि जोंहा ग्रेड 3 लेभेल ओएचएस लेभेलनि एग्जाम होदोंमोन नङा होमबा बेनि अफिशियेल एन्सार के ओंखारबाय कारेक्टलि एन्सार के ओंखारबाय नोंथांमोना बेखौ अफिशियेल वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामनो हासिगोन बेखौ PDF डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना जाय बिथांमोना एग्जामखौ लिरदोंमोन कुइसन पेपारा जोंहा कुइसन बुकलेटआ जोंहा ABCDE सिम थांदों नालाय नोंथांमोना हमना ला इखौ मोनदोंब्ला इखौ नोंथांमोना PDF डाउनलड खालामनानै चेक खालामनो हागोन आरो जोंहा कुइसन पेपारखौबो नोंथाङा मोनदोंबा इखौ डाउनलड खालामनानै कुइसन पेपारजों आरो एन्सार केजों डाउनलड खालामनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन जादोंना जायाखै नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट्सखौ मोनबाय थायो आरो मोनसे खोथा नोंथाङा माबाफोर कुइसननि एन्सारखौ अबजेक्सन होनो गोसोब्ला नोंथांमोना अबजेक्सन होनो हागोन चेलेन्ज लानो हागोन माने नोंथाङा बेखौ चेलेन्ज लानो थाखाय अबजेक्सन होनो थाखाय 500 पे खालामनांगोन बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दायो एन्सार केखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांनि ब्राउजाराव फैदो मबाइलनि मोनसे जिखुनु जाया मोनसे ब्राउजारहाय आं आंनि गुगोल क्रोम ब्राउजाराव फैबाय दानिया नैबे सार्च बाराव टाइप खालामदो सेबा जोंहा दायो अफिशियेल वेबसाइटआव थांनानैसो डाउनलड खालामनांगोन नालाय सेबा लिरदो आं दायो सेबा लिरना होनसै सेबा लिरनानै सार्च खालामसै सेबा लिरनानै सार्च खालामबाय सार्च खालामनायनि उनाव नै फार्स्ट अपसन मोनगोन ना सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसामा बेवहाय थुनानै होदो बेयाव थुनायनि उनावहाय बे फार्स्टआव थांदो जोंहा ग्रेड 3 मोन नालाय जोंहा ओएचएस लेभेल नालाय एग्जामाहाय दाख्लै जाखांनाया बेयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय जोंहा नै डाउनलड एडमिट कार्ड बेयो नङा नैबे जानो गोनां एग्जामसो बेयो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आं नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय नोंथांमोना OMR एन्सार शिटखौ माबोरै 50 थाखा पे खालामनानै नायनो हायो आं बिनि भिडिअखौ होदोंमोन दानिया जोंहा कुइसन बुकलेटआ नैबे नायबानो जाबाय ABCDE देग्लाय सिम थांदों नालाय सिम थांदों नालाय जोंहा देग्लाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दायो जोंहा एन्सार केखौ डाउनलड खालामगोन नालाय नोंथाङा कुइसन बुकलेटखौ ABCDE दं नालाय जोंहा नोंथाङा माबे मोनसेखौ मोन्दोंमोन एग्जाम होनाय समाव आंबो एग्जामखौ होदोंमोन नालाय आङो एखौ मोन्दोंमोन दायो आं एखौ डाउनलड खालामसै एन्सार केखौ बेयाव थुनोसै बेयाव थुनानै आं डाउनलड आइकनाव थुबाय आं डाउनलड खालामखानायमोन नालाय डाउनलड होनायनि उनावहाय बिदि ओंखारबा नै गासैबो कुइसननि एन्सारा जा ओंखारजोबो बेवहाय नायबानो जाबाय जा गासै कुइसनावहाय जा 150 थामोन नालाय गासिबनिबो एन्सारा बेहाय दङ अफिसियेल ओंखारबाय नालाय नोंथांमोना गासिखौबो नायलांबानो जाबाय नै 1नि एन्सारा जाहैबाय बि एन्सार के बुकलेट एखौ आं डाउनलड खालामखांबाय नालाय नै बेयाव लिरखादों बेखौ नायबानो जाबाय एखौ डाउनलड खालामखांबाय नालाय आं दायो कुइसनखौबो डाउनलड खालामनांगोन नङा होमबा कुइसनजों एन्सारजोंसो जोंहा मोननैजों नायनांगोन नालाय एन्सारा जोंहा मोनबेसे कारेक्ट जाखो जोंहा बेखौ नायनो हागोन नालाय एन्सार केनि गेजेरजों बेसेबां नाम्बार मोनगोन आं बेखौ नायनो हागोन नालाय आं दायो बेखौ नायनोसै आं कुइसनावबो आंनि एखौ डाउनलड खालामनांगोन आं एखौ डाउनलड खालामनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंहा नैयाव नायदो गोजौआव थांदो कुइसन बुकलेट डाउनलड कुइसन बुकलेट्स बेखौ नायदो जोंहा नैयाव ABCDE सिम दङ आंना नालाय आं बेखौ डाउनलड खालामबाय नोंथांमोना नोंथांमोननिखौ डाउनलड खालामदो डाउनलडआव थुबाय जोंहा फार्स्टआव मा कुइसन दंमोन नायदो र' फार्स्टआव मा कुइसन दंमोन जोंहा आहम रायजोनि जोबथा राजथावनिया बहामोन ABCD होदों सराइदेव जरहाट रंपुर गड़गाव बे 1 नाम्बार कुइसननि एन्सारा जोंहा मा जागोन बेखौ नायनोसै र' जोंहा नैयावहाय नायबानो जाबाय नोंथांमोना 1 नाम्बार कुइसननि एन्सारा जोंहा मा जादों बि 1 नाम्बारनिया जोंहा बि थांनानै नायहैदो नोंथांमोना 1 नाम्बारना बि नालाय आं खोन्थानि नोंथांमोननो 1 नाम्बार कुइसननि एन्सारा जाहैबाय बि जोंहा बि जरहाट जायोमोन नालाय जरहाट जायो आरो 1 नाम्बारनिया नोंथांमोना बेबायदिनो गासैखौबो नायलांदो नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनगोन दाखालि थांनाय ओएचएस लेभेलनि एग्जामावहाय नोंथांमोना बेखौ हिसाब खालामनानै बेसेबां नाम्बार मोनगोन जोंहा बेखौ नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो आरो मोनसे खोथा नोंथांमोना बबेबा मोनसे कुइसननि एन्सारखौ नोंथाङा अबजेक्सन होनो गोसोब्ला हमना ला नैबे 35 नाम्बार कुइसननि एन्सारा जोंहा मा जायोमोन एसो जानांगौमोन हमना ला दायो सि फैबायना बेयाव नोंथांमोना अबजेक्सन होनो गोसोब्ला दा 35 कुइसननि एन्सारा जा एसो नोंथांनि बायदिब्ला एसो जानांगौमोन नालाय नोंथांमोना अबजेक्सन होनो थाखाय 500 पे खालामनानै अबजेक्सन होनो हागोन आं बेखौ खोन्थालांनोसै नोंथांमोननो
नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैफिनदो। आं दायो फैबाय नैबे नुदोंना नोंथांमोना टु राइज अबजेक्सन एगेन्स्ट द एन्सार के अफ एनि कुइसन याव थुदो क्लिक हियाराव थुबाय। क्लिक हियाराव थुनायनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आरो पासवर्डखौ होदो। आं दायो होबाय। बिदि होनानै नोंथांमोना बेबायदि ओंखारगोन। नोंथाङा दायो पेमेन्ट दानथ'वाखै नालाय बेयाव अनलाइन पेमेन्ट स्टेटास चेलेन्ज प्रफेसनेल एन्सार के फर पेपार 3 ओसिस लेभेलनि नालाय नै पेन्डिं खोन्थादों। बेवहाय नोंथाङा पे खालामथ'वाखै नालाय दायो आं दासो पे खालामगोन नालाय हमना ला नै गोजौआव थुदो चेलेन्ज टु प्रफेसनेल एन्सार के पेपार 3 ओसिस लेभेलाव थुदो। बेयाव थुनायनि उनाव बिदि ओंखारबाय। कुइसन बुकलेट कड नोंथाङा माखौ मोन्दोंमोन हमना ला ABCD EF थांदों नालाय जोंहा देग्लाय आं एखौ मोन्दों नालाय एखौ होबाय। नोंथाङा दायो बेसेबां कुइसन नाम्बारखौ नोंथाङा अबजेक्सन होनो गोसो होदो। आं दायो 35खौ थुना होबाय। हमना ला ओरैनो देखायदोंसो आं खोन्थादोंसो नालाय नोंथांनो। दायो नैयाव सेलेक्ट खालामदो अबजेक्सनाव मानि सायाव होनो नागिरदों नोंथाङा बेखौ नायनानै नोंथाङा होदो। नैयाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो लुबैदों माबा मोनसे मेसेज लिरनानै होनो नागिरदोंबा नोंथाङा लिरदो जिखुनु हमना ला लिरदो। नोंथाङा दायो कुइसन पेपारखौ नैहाय आपल'ड खालामनांगोन। नोंथाङा माने बेसेबां नाम्बारखौ नोंथाङा अबजेक्सन होदों हमना ला 35 होदों नालाय 35खौ क्रप खालामनानै PDF आपल'ड होबानो जाबाय नैहाय नोंथाङा बेयाव होनाय दायो आङो होनो गोसो गैया नालाय होआ न' होबाय। ओमफ्राय दानिया साबमिट थुदो। साबमिट थुनायनि उनावहाय फर्मआ साबमिटेड साक्सेसफुल जाबाय। बिनि उनावहाय दायो नै गाहायाव नुबाय नोंथाङा 500 पे खालामनांगोन नालाय नैहाय नुबाय नै 500 पे खालामनांगोन। नोंथाङा 500 पे खालामनो थाखाय प्लिज क्लिक टु मेक अनलाइन पेमेन्ट याव थुदो। बेयाव थुनानै नोंथाङा 500 पे खालामबानो जाबाय। नोंथांनि गासैबो डिटेल्सआ फैजोब्बाय। क्लिक फर पे याव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय पेमेन्टनि अपसन फैबाय। बिदि थुदो। QR क'डजोंबो पे खालामनो हागोन। बेबायदि पे खालामनानै नोंथाङा पेखौ खालामबानो जाबाय। स्क्रिनशट खालामदो नोंथाङा पे खालामदो। आंनिफ्राय मोनसे खावलायबावनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो हादो। आरो नोंथांमोना आंनि बे वाट्सएप ग्रुपआवहाय जइन जानोबा आंनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय दोननाय जादों। बेवहाय थांनानै लिंकआव थुनानै जइन जाहैनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।